मानि सिमां गावबा गावनि थेट आंलाय आंनिसो सानजौफुनि गोजोननाय नोंथांमोननो बयनोबो जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर आरो दिनैहाय मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों जोंनि थाखाय गोनांथार होनजायो बेनो जाहैबाय लोगोफोर 37 इयार्स जाबायमोन दिनैसिमाव 36 बोसोर जानानै फैबाय जोंनि बर' सावथुन बे फिल्मनि सावथुननि मुङानो जाहैबाय आलाय आरन बिथांमोना आरोबाव बे फिल्मखौहाय एबा सावथुनखौहाय गोदानै रिलिज खालामनो आरो बे आलाय आरन फिल्मखौ जाय जोंनि ओरै साहा ओनसोलनि सिमा चिरांनि सिमाहायावहाय लाबोनो एबा गोसो दं कन्टेक्ट नाम्बार होनाय जादों बे भिडिअखौ जोबजासे नाय आरो नोंथांमोननि गेजेरावहाय आं ससे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोननो देखायगासिनो दङ बे आलाय आरन फिल्मखौहाय आरो जोबनायाव नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारखौबो लानो हागोन आरो नों आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा मानि सिमां गावबा गावनि थेट आंलाय आंनिसो सानदोंमोन उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आंनि नामा हायनास्रि नोंनियालाय आरो नों बबेनि आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदो Okay, come on.